एन्जय खालामदों बयबो नै गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरिफोरखौ थांनाय माने मैयाहाय जोंनि हाबामोन बहुत माबानानैब्लाबो बिजि माबा मोनसे गोबां हाबायावथ' नोंने बेबायदि जाखायो जाय हक जेरैखिया जा माने हाबायाखौहाय जोङो खुंबाय दा जायफ्रा गोबाङानो माने आसामनिफ्रायबो फैदोंमोन आंनि मामिनि बाबानि गोबां मानसिफोरबो फैदों आरो आंनि बोराइनि मानसिफोरबो गोबाङैनो फैदोंमोन जायफ्रा जेसेबां मानि फैबाय साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय आङो थेंक इउ होननानै बुङो आरो दा जोङो माने दिनैहाय गोबां उदालगुरिनि आलासिफोरबो दंमोन मा नाम इउटुबावहाय आदा एलग्रा नामा बिथांमोनाबो फैदों ओमफ्रायहाय आदा गेवलांमोन फैदों बिसोरखौहाय एसे पुनस्लिं गिदिंलांनोसै ओमफ्रायहाय बिनिफ्राय बिसोरखौ बिदाय हरनोसै लोगोफोर नायलांबाय थादों फाइनली हम लोग जयगांव पहुंच गए हैं अभी इमिग्रेशन ऑफिस की तरफ जा रहे हैं क्योंकि उधर तो गाड़ी को लेके एक ही जा सकते हैं इसीलिए हम सब लोग आ गए यहाँ पे मेरा क्या है मेरा फूफी का कुछ रिश्तेदार भी आए हैं वो लोग भी हैं यहाँ पे गोबां स्ट्रागल जाबाय माने बे बिनानावफोरने ओरिजिनल माबा लाना फैयाखैमोन बिसोरो भटार आइडि थांनानै आरोबाव आधार कार्डखौबो एलाउ खालामदोंनो पारमिट खालामदों लकाल गिदिंनायनि उनावहाय आधार कार्ड नाखौहाय बिसोरो आरोबावनो डाउनलड खालामनानै पिडिएफनिफ्राय डाउनलड खालामनानै लायबावबाय ओमफ्रायहायसो प्रिन्ट आउट खालामनानैहाय बेखौ हार्ड कपि बानायनानै लाबोनानैहायसो इमिग्रेशन अफिसनिफ्राय जोंखौ हाबनो होबाय आङोलाय दंमोन खिन्थु नैबे बिनानावफोरनि गैयामोन फाइनली जों थांसै आंनो बोराय बिसोरो अलरेडि बिसोर थांबाय मानला आसामावनि आलासिफोर दङ बे आसामावनि आलासिफोरखौ बिदाय हरनांगौ दं बिनि जुनैनो बिसोरो थाबै फैगोन होबाय जोंखौहाय नै गाथेनबो माने जोंखौहाय हाबनो होनायनि परे आंनि बोराय मोना थांबाय अलरेडि बेनि जुनैनो जोङो गारि बुक खालामबाय दाजुथ' भुटानकै हो होइन भुटानकै हो माने भुटाननिनो बिसोरो बहाय ट्याक्सी सालायो बिसोरो जस्ट मा होनो हैंगिंग ब्रिज दङ बहाय आरोबाव हैंगिंग ब्रिज अरू के ठाउँ घुम्ने जस्तो घुम्ने के छ दाजु अहिले ह्याङ्गिङ ब्रिज पनि छ फेरि यहाँदेखि एक मोनेस्ट्री छ एउटा बाह्रवाला मोनेस्ट्री त्यसपछि अन्त त्यो गोडेला राख्ने चाहिँ त्यो ककोडाल आउने चाहिँ यता छैन अहिले छैन नि अहिले छैन अहिले त डेलोमा लिएर गएको छ यताको चाहिँ 3 पोइन्ट मात्रै छ बिथाङा खिथाबाय नै आंनो कपिराइट क्लेम फैनायसो थानाय आं दानसे उनावसो खालामनोसै बिदिनो माने बहाय लकाल गिदिंनायनि उनावहाय कयेकटा जायगा दङ गाथेन टटाल गिदिंजोबला माने 1200 टाका लानाय होननानै बुंदोंमोन एसेबां टाइम गैलिया खारन आरोबावनो बेवहाय गेटनाव फैनानै आङो दा आरोबाव आंखौहाय बोराया लांफैनायनो जोंखौहाय आरोखि हागौना जोंखौ बेनि जुनैनो थाब थांनानै बिसोरखौ जास्ट माने गुम्पा मन्दिर दिन्थिनानै फैनोसै तर मेरो साथीहरू छन् थुप्रै छ उताको फाइनली वी आर इन गुम्पा मन्दिर भिडियो लिनु दिन्छ भित्र दिँदैन गुम्पा मंदिर ऐसा है अंदर का मंदिर का वीडियो लेने नहीं देंगे पर मैं दिखाने की कोशिश करूँगी गुम्पा मंदिर से हमारा जो इंडिया का लुक्स वो दिखाती हूँ सो फाइनली विदिन भैया ऐसे लगते हैं हमारे इंडिया
देख सकते हैं दिन को। अभी बहुत ही ज़्यादा धूप है तो क्लियर व्यू आ रहा है यहाँ से। ज़्यादा हाइट मतलब ज़्यादा ऊपर भी नहीं है ये जहाँ पे हम लोग आए हैं गुम्पा मंदिर। ये तो छोटा गुम्पा है तो यहाँ से ज़्यादा दूर भी नहीं है इंडिया गेट। मंदिर के अंदर इस तरह से लुक्स है, देख सकते हैं। ये बाहर का है, मैं वहाँ पे ऊपर नहीं गए। ये है ऊपर का और वहाँ पे सब लोग जा रहे। बुद्धिज़्म का जो रिलीजियन का कुछ रिचुअल्स होते हैं उनको जो लोग मानते हैं जाते हैं वहाँ पे। तो नहीं बेजों है बेबो थांलायो। बेजोंनिफ्राय लुक्सा नायदोनै लुक्स देख सकते हैं यहाँ से। बहुत ही खूबसूरत, बहुत ही अच्छा। तो सिंनिफ्राय बेबादि ये टांडे से नाइफिबाई थोड़ी देर देख के अभी वापस जा रहे हैं हम लोग। बहुत लेट जा पाए तो अच्छे बहुत न अधैर्य माने नेनो हाया टांडेसेबो जालाय हगासिनो थाब फैदो नेले आं माने गोख्रैनो थांगासिनो ओंखारफिननायसै जोङो। इतना ज़्यादा भीड़, एग्जिट लेने के लिए भी इतना ज़्यादा भीड़। अच्छे से देख सकते हो उधर आगे से देखिए कितना लंबा लाइन। सिनेमा हॉल में भी इतना भीड़ नहीं होता है एग्जिट के लिए जितना यहाँ पे हो रहे। ओह माय गॉड, तुम कैसे पहुँच गई वहाँ पे? हम तीनों एक साथ ही थे तो हम दोनों छूट गए, वो पता नहीं अचानक से कहाँ से पहुँच गए वो। तो गिदिङै यार बावनो बिसोरखौहाय लाबोबाय जोङो तोरसा रिभार भिउआवहाय। तो नै बेबादि दा सानसेट जाहांसै केमेरानिफ्राय नै बेबादि नुसै। तो अबाउट टू सानसेट। हेलो बिराद मोजां नुयो। ओमफ्राय दा हচ্ছে पिकनिकनि समय चलिगासिनो दं सिजन। तो पिकनिक जानोहाय बिरादनो मानसिफ्रा फैलायो। ओरैहायबो पिकनिक जालागासिनो दङ नै। बहाय गाहायावहायबो पिकनिक जालागासिनो दङ नै। दा क्रिसमासनि टाइम बिनि जुनैनो बेबादि साजायनानै दोनजोबदों। मै थांखो औ एन्जय खालामदों बयबो नै। मारै मोनदों? मारै मोनदों? आराम मोनदों। जोंनि बेंगलाव फैनानै मारै मोनखो? बेंगलाव फैनानै मारै मोनखो? बेयावथ' बाहाय इन्टारेस्टआनो एसे इन्टारेस्टआनो। हिनजावखौ बावलायदों नामा? हिनजावखौ बावलायदों? बेराय आथिङाव जोब्बाय। नै नानी बहुत मजा मोनदों बे